सासे गेदेरमा दैदेनगिरिजों आरो जोबथेसालियाव थानाय सासे जोहोलावजों मा सावरायहरदों एसे खोनासंलांदो। जेरैबायदि गावनि चेनेलजों आरो बिथांनि चेनेलखौ आं खावलायहरो, जाय गेदेरमाया गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ गावनि चेनेलनि गेजेरजों माखासे गेदेरमा रायजो राजा आरो रायजो राजाफोरखौ खोनासंहोनो थाखाय माखासे हारिनि गेजेराव खामानि मावलांनो गोनां खामानिफोरखौ बे गेदेरमाया गावनि चेनेलावनो भिडिअखौ हगारदों आरो बिथांनि चेनेलाव थांनानै जोंनि बर' रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि बयखौबो आं खावलायहरो, जाय गेदेरमाया जोबथेसालियाव थानाय सासे बिर जोहोलावजों सावरायहरदों बिथांनि माखासे गोनां खौरांखौ मा सावरायदों आरो दिफेन बर'नि सायाव मा बुंखो एसे खोनासंलांदो। बुंहरफिन दे। आंथ' जेनेबा दाख्लैबो आदाया फैबाय, जोंथ' सिनाखिबो लालायनाय जायासै। ओरैनो आरो नोंथाङाबो माखासे लेखा हरनायखौबो आंबो नुदोंमोन, होमबाबो सोर हरनाय बेखौ माने जोङो समाबो थोयैनि थाखाय नायलायनाय जायासै। मोजाङै लोगोफोरजोंबो खबर लालायनाय जायासै। बे समाबो गुसुं जाबायमोन बे बिदायनि थाखाय, बैसागु बिदायनि थाखाय। दा बिनि थाखाय आदाखौबो जोंबो बयबो सिनायजोबासै। खै एकजना सिनायबाय रायलायबाय, खिन्थु गोबाङानो सिनायाखिसै। गोबाङानो आदाखौ माने हमनो हायासै नालाय, बिनि थाखाय आं गासैनिफ्रायबो निमाहा बिहरनाय थाबाय। नोंनि नामा मा होनदोंमोनलाय? बिष्णु नार्जारि। बिष्णु नार्जारि। आफादाव बेरेमा होनो। आफादाव बेरेमा होनो ने? ओमफ्राय बिनिफ्राय नोंनि केसा मामोन दायो? नोंनि जेनेबा मा माबायाव दङमोन दा नोंनि माबा केसनि धाराया? केसाथ' सिगांनियाथ' जोंनाव जोब्बाय, मोनसे जोब्बाय जोबनाया। बेयो 2018आवनो जोबदों आरो। बेयाव जोङो साब्रैमोन कनभिक्सन जानाया। बेयाव निथुल दैमारि होननाय दं। निथुल दैमारियाथ' दिनै आंजों फैफादों केसावनो। ज' मोनसे बेलेग केस। बे 2018आव जोबनानै 2019 मायथाइयाव गोदान केस खालामफिनदों आरो NIA। दा बिनि केसाव सोलिगासिनो दं आरो। नोंनिया? जों बे निथुलजों आंजोंनो। ओमफ्राय मोनसे जोबनाया मामोन नोंना? मोनसेयाबो NIA-आनो जोंना NIA-आनोमोन। ओमफ्राय दायो मा जानानै दं नोंना मोनसेया? मोनसेया दाथ' सोलिगासिनो। ओमफ्राय दिनै हियारिं होननाय खोनादों, माबानिखौ हाइकर्टनिखौ। आं बेखौबो रेटिं जागोन, जोंनि साबानि जागोन होनना बुंनाय खोनादों नालाय। बेखौ एसे खबर लाहरदों, माने मा सिस्टेम खालामदों। जोंथ' उकिलनि सायाव उकिलखौथ' मोजां उकिलखौ लाबा मोजां जागौ नालाय, मस्ट सिनियरफोरखौ लायोबा मोजां जागोन। एक्सुवेलि दिफेन बर' सारनियाव सोंहरनो नागिरदों आरो ने? बे आदानाव सोंहरनो नागिरदों। मिथिनायाव बिसोरो जेनेबा उकिल हमदों आरो एक्सुवेलिफ्राय ना? बिसिनिफ्रायथ' हमाखै। थारमाने जों सिगां हमखानायमोन नालाय, बे रन्जन दैमारिनि उकिल दंमोन ना, मानस सरनिया। बेखौनो जोङो रायज्लायनानै आंजों बे निथुल दैमारि होननायजों लादोंमोन आरो। हाइकर्टआव आरो। ओमफ्राय दा माखासेयाथ' अजय बसुमतारियाथ' बे एके भट्टाचार्य होननाय माबा माबामोन, निलय दत्तमोन। बेथ' थैबाय। जेलावनो थैदों नामा बे? बे उकिलसोमोन नालाय, बेयो माने माबा मोनसे बेमाराव थैदों आरो। ओमफ्राय दा बिनि जुनियरफोर दङ, जुनियरफ्रा मावगासिनो दं। ओमफ्राय फारसेथिं जोंना सन्जय बरदलै होननाय दंमोन, सिबिगिरि होननाय। बेनाबो माने डिके मिश्रा होननायमोन आरो। दा जोंना उकिला गुबुन जाजोबनानै दं नालाय। दा बिनि बेलायाव माबोरै खालामखो, सासेखौनो लाखो ना गुबुनैनो सानै माबानि जायोब्लाथ' साथाम जागोन नालाय उकिला। बिनि सोमोन्दै माबोरै खालामदों बेखौ एसे खबर लाहरनो नोंथांमोन। दा ओरैनो साननो थाङोब्लाथ' केसा जोंना दिनै 2018निफ्राय कनभेक्सन होनानै माखासे लाइफ थैजासिम जेल होनाय आरो फासि होनायखौ लानानै जों दिनै 2023आव गासै माबा जाहैबाय नालाय, 5 बोसोरानो जाबाय खोमा। 5 बोसोरानो जाबाय।
औ दा माने बिनि गेजेरावनो एसे माबा मोनसे रिजाल्टखौ जानांगौमोन आरो खावलायनाया बयबो खावलायदों माने सोंलायो नालाय सोरबा सोरबा बिदिनो पार्टि अर्डार जानाय बहुतबो थायोमोन नालाय बिसोरबो माने माखासे सोरबा सोरबा बिदिनो हाइकर्टआव बोसोरनै बोसोरथामनि गेजेरावनो माबा जायो नालाय बेफोरखौ माबोरै नोंजों अजयनिजों फासि अर्डाराव गोग्लैग्रोथारबाय आरो दा गोग्लैनो माने माबा होबाय नालाय ओमफ्राय दा नै आपिल खालामना दोन्दोंमोन नालाय आपिल खालामनानै दोन्दोंमोन औ नै बेखौनो माने हियारिं दं दिनैबो बे हियारिंआ माने दिनै जागोन ना माबायदि आरो हियारिंखौ लानो थाखाय माने उकिलखौ बेखौ ओइ मानब सरियामोनखौनो लादों ना गुबुन लादों बेखौ माने सोंहरनो नागिरदों माने आरो बेखौ लायोब्लाथ' दा खोनाबाय थादों रांनि बेलायाव एसे उसुबिदा जानानै दं नालाय जों निजे न'निफ्रायथ' हरनो हाखाया हाया दा बिनि बेलायाव फरायसा आफादनिफ्राय दुलाराय फरायसा आफादनिफ्राय बे दिपेन बर' आदाया गाव माने बुंबाय थादोंमोन नालाय आंबो रायज्लायदों खेबनैसो रायज्लायनाया ओमफ्राय जों रायज्लायजोबगोन न'निया हरनो हाखाया होननाय हिसाबै माने माबायदि जाखो बेखौ माने माखासे बे उकिलफ्राथ' न'निजोंसो रायज्लायनो लुबैयो नालाय बांसिन माने न'नि मानसिजों माब्रै माने न'नि मानसिजों रायज्लायनो माने रां लुबैनाय उकिलनियाथ' बेनोसै बेखौ बबेबा संगठननि लिडारजों रायज्लायनो उसुबिदा जायो नालाय औ माने बेखौनो माने गावसोर रायज्लायनो होननायखाय माबायदि सावरायमारखो बेखौनो एसे खबर लाहरनो सानदां नङाबा समाबो थोनाय नङा नालाय ओंखायनो मालाबा मोजां सम मोनोब्ला फैनायाथ' फैबाय थागोन अब्ला दाजों आं मोजां रायज्लायहरगोन माखासे दाख्लैबो बिदिनो सोरबाया एसे सिङाव हाबनो मोनैनिबो एसे दुखु मोननांदों जानो हागौ नाथाय बेखौ दुखु मोनैया मोजां आरो रायजो हाबनो मोनाखै मानो होनबा जेलनिसो खोथा नालाय जोंहाबो जेलाव थानाय खाजानाय बोननानै दोनजानाय बे हिसाबै सोरबा फैबाबो सिङाव लांनो होनबा हाया बेनिखायनो आरो जेल अथ'रिटिनाव गोबां सरकारनि साख्रि मावनायानो माने बेफोर बेलायाव एसे बयहाबो गावनि साख्रिनि खोथा थायो गावनि दरमाहानि खोथा थायो होननानै एसे गिनाय फैखायो नालाय बेखौ बुजिखाजोबो आरो दे आङो इन्डिजिनियास पिपल वेलफेयार अर्गानाइजेसननि चेयारमेन हिसाबै दाख्लै सानदोंमोन नोंसिनि 40 जनसो मानसिजों आं रायज्लायहोनो मानो माबा खालामनो आं मोनबाय दाख्लै जेल सिङावनो आरो बेनिफ्राय बिसोर आंनो गोसो गांथाम लाइजाम लिरनानै हरदों बेखौ नै आदा बे लाइजामखौ नोङो एसे माबाबावनानै नायबावनानै बबेयावबा माबाफोर थालांदों नामा बेखौ गोरोबहोनानै फोसाबनानै नोङो खालामनानै अननानै फोसाबनानै मावदो आरो मिथिगोन रायजो राजानि गेजेराव ओमफ्राय बेनिफ्राय आङो नोंसोरजों रायज्लायनो मोननानै सुखु दुखु बिराद गोजोननाय मोनदों आं माने ओरैबायदि जादों मैयाबो फैनानै लोगोआ बिदिनो खोन्थानाय बिदि मानसिया फैदोंमोन नैबे लेखा होनाया आं बुंबाय मानसियाथ' गाहाय गस्ला गुफुर गाननाय जाबाय बे मानसियाथ' आं बिनि खाथियावनो थानानै रायज्लायदों आंखौबो नायदावबाय थादों रायज्लायनायबो जायासै सिनाखि लानायबो जायासै बेसेबां दुखुसो मोनलांबाय नामा होननानै माने आं साननानै दिनै आदानाव ओंखायनो आंथ' नाम्बार गैयामोन आंनाव ओंखायनो नाम्बारखौ लाबोनानै आदाजों गुसु रायज्लायनायनि गेजेरजों एसेबाबो निमाहा बिहरनोसैलै होननानै नाम्बारखौ लाबोथारबाय आं माने मोजां जादों आङो नोंसिनि थाखाय जोंनि इन्डिजिनियास पिपल वेलफेयार अर्गानाइजेसन जानानै नोंसिनि थाखाय मैयानिफ्राय जोङो एकदम गोख्रोङै खामानि मावजेनबाय नोंसोरनि गनायनि माबानि बबे लेभेलाव खामानि मावहरनांगौ बेखौ आङो जोंनि टिमखौ लानानै खामानि मावगासिनो दङ जोंनि साबायखर आदा जोंनिफ्राय साबायखर दङ ओमफ्राय दा नों फंबाया दिपेन बर' सारनि खोथा बुंहरदों आबसुनि खोथा बिथांमोनजोंबो जगाजग जादोंबा बिथांमोनजोंबो जगाजगआव थाबाय था बेखौ इनिसियेटिभ लानानै खामानि मावलांनायाव आगान सुरलांबाय थाथों जों माबादों आसा खालामदों बिसिनावबो आदानाव दिपेन बर' आदानावबो आसा खालामदों जाहाथे बर'नि सासे मैखोम दैदेनगिरि जाबाय बेबो जाहाथे मोजाङै खामानिखौ मावलाङो ओरैनो जोङो मानोना
बिटिआर गोरोबथाल' होनबाय थाबा जानाय नङा मावनांगौ हाबाखौ जोङो जाफुंहोनो हायाबा बहुद दुखु गोनां जागोन आरो बर'नि थाखाय औ जोंहा माखासे माबायावबो बिथिङावबो एसे दावखोबाबो माबायावनो ससेयावनो बोख्लायजानानै दोननाय बायदि जायो बर'आ सिगाङाव दावखोनानै खामानिया जाबा उनाव दोनजानाय जायो नोंसिनिया संबिजिर ग्रुपनिया टटेल खैजनमोनलाय जोङो दा बेयावथ' गैजोबा जेनेबा ओरै बेलेगावबो लांनानै दोनहैथ'दों नालाय गासै 52सो दं आरो 52सो दं औ ओरैनो 52आव कनभिक्सन जानाया 6 जनसो जाबाय आरो 6 जनसो जाबाय आरो जेनेबा सासेयाथ' क'क्राझाराव दंहैयो बेनिबो जोंथ' माबायदि दं बेखौथ' खबर लानो मोनला बे माबा होननाया प्रदीप ब्रह्म होननाया क'क्राझाराव दं ओमफ्राय सासेखौ सन्जु बरदलै होननायखौथ' खेबसेयाव लानानै दं खेबसेयाव केस दं नामा आच्छा नोंसिनि बे ग्रुपनिफ्राय सोरबा उदालगुरि जेलावबो दंफैयो नामा सासे दङ जों ओरैनो सिबियारि होनो औ बे दाख्लै बबे लांनानै दोनहैदों बेखौ माने बेयाव केस दं नामा बेखौ फोजोबसिगोन नामा आरो गुबुन जेलावबो ओरैनो डिस्ट्रिक्ट जेलफ्रावबो दंलाबायो दंनायालाय केसफ्रा जिखुनु जाया नोंसोर जे मोनसे गार्जेन ग्रुप दादोंना बे गार्जेन ग्रुपनिफ्राय नोंसिनि गासै जोबजानायफोरनि लिस्टखौ आं बिहरजोबदों औ दे जागोन दे आं सम मोनब्ला समाथ' ओंखारबाय मोनबाय थागोन नालाय उनफ्राव मोजां सावरायलायनोसै आदा औ सिगनेटरिफोरखौ नोंसोर आसा खालामनानै माबाफोर माबा मोनसे खालामगोन सरकारजों रायज्लायगोन बिदि होननानै माबा मोनसे सानदों नामा बे मानिखौ सिगनेटरि बिटिआर गोरोबथानि सिगनेटरि बिटिआर गोरोबथा सिगनेटरिनि खोथाखौ रायलायोबाथ' दुखुनांथाव जोबोद दुखुनांथाव मानो होनबा बिथांमोना गोरों हिसाबै रोंखा राखा हिसाबै दिनै जों सोरखौबा प्रमदखौबो रायनो थाङा माबा गाज्रि मोना आरो सोरबा रन्जन दैमारिखौबो गाज्रि मोना खिन्थु सोरबा गबिन्दखौबो गाज्रि मोनाखै आरो सोरबा सावरायग्राखौबो जोङो गाज्रि मोना मानो होनबा बर'निनो दैदेनगिरि बिथांमोना माखासे बिदिनो नाथाय माखासे गावसोर गोरों हिसाबै माखासे खोथाफोरखौ नायनानै माखासे सारिजारि खालामनानै बिथांमोना जयै खौसेयै गनाय मानायफोरखौ सुखियावनो गोरोबथायावनो मोजाङै जानानै फैखायोब्ला माने बेखिनिखौ जोङो साननाय नङा बेखौ सानदोंमोन आरो औ आरो दाथ' बेखौथ' बुंबाबोथ' आरो जोंथ' माथो खालामबावनो जानानै थांबाय जोङो आरो हमनो थाङोब्ला सोरबा माबाखौ बे प्रमदखौ रागा जोंनानै जाया जोंनो आफाद हिसाबै दायथ'आ आफादगिरिफोरनावनो दंमोन जाय बिथांमोना दिल्लीयाव थांनानै सुक्ति खालामहैदों बिथांमोननाव दायथ' दंमोन बिथांमोना गावसोरनि सोरबाया केस गैया जानो हागौ बिथांनिनो केडारफोर दंमोन दैदेनगिरिफोर दंमोन बिथांमोना साननांगौमोन आंहाबो केडारफोरनि खोथा दङ आंहाबो गावनि मानसि दं होननानै नाथाय आरो जाय बिथांमोना गाव केसाव दङ दायनि दायाव दाय गोनां मानसि बिथाङाबो गावनो साननांगौमोन आंहा दाय दं आरो लोगोसे माखासे केडारफोर दं आं बिथांमोनखौबो साननांगोन आंखौबो साननांगोन आरो बर' रायजोखौबो साननांगोन होननानै थि मोनसे थांखि लानानै आवगायोब्ला मोजांमोन आरो दा बेखिनि जायगायाव बिथांमोननि गोरोन्थिनि थाखायाव गावजों गाव मोजाङै गोरोबलायिनि थाखाय आरो माखासे दैदेनगिरिफोरनाव जोंनाव बर'फोरनाव बिदिनो गावखौल' गोरोंसिन होननाय बाथ्राया दं आरो गोरोंसिन होननानै आरो मालायनि सोरनिबा सेक्रेटारि मालायनि ओमफ्राय गावखौ गोरोंसिन बर'नि जायगायाव गोरोंसिन होननानै गुबुननि सिङाव थानायबो दं गोबाङानो मिथिखायो बेखौथ' दा जियानो जा दा जोङो आसा खालामदों दानि गोदान बिटिआर सरकारनि सायावबो आसा खालामदों आसा खालामाखै नङा खालामगासिनो दङ जोङो आरो बिथांमोना नाजादों बेखौ आसा खालामगासिनो नुहुरदों जों एसे एनै खिन्थु माबायदिबा साक्सेस जागोन बेफोरखौ बिथांमोना मोजाङै गासै बर'नि मेलेमजिबि बिथांमोनबो दङ आरो
बे मोनसे खोथा केसखौथ' जाय केस जानाय बेसो गाव केसखौ माबायदि सोलिदों बेखौ मिथिखायो बेथ' थार मिथिखायो एनआइ केसआनो जा मायानो जा बे माखासे केसखौथ' केसाव थानाय मानसि नङाबा मिथिया नालाय बे मोनसे आरो ओमफ्राय माखासे केसखौ लानानैनो जोंनि दा रायजो राजाफ्राबो साननो हागौ जेनेबा गासै बर' रायजो राजा साननो हागौ माने केसआ गगोन जोंबो आसा खालामदों गगोन नाथाय गोख्रोङै नाजानाय गैयाबा माबा जालांगोन आरो गोरोन्थि जालांगोन आरो मोनसे खोथा सोंनोमोन आं बै रन्जन दैमारिनिफ्राय फैगोन दङ होनदोंमोन नैबे सेन्ट्रेल जेलाव माबा सयजनसो दङ दा 6जनसोल'सै आरो दा 6जन दङ दा सासेयाथ' गैया नालाय माने सेन्ट्रेल जेल माने बेयाव सिङावथ' माबा दङ गावथ' ओरै बायहेरायाव दंफैयो दा साराथ' कामाख्यापारायाव दङ दाखालि लोगो हमनानै 1.5 घन्टासो सावरायलायनो मोनदों रन्जन दैमारिजों बे ओरैजाय साबा दङ सिङाव बे गावजों 6जन बेयाव साबा दं आरो ने गावजों 6जन बिथांमोनाबो जाबाय सोरबाबा 12 बोसोर सोरबा 4 बोसोर गोजों जाबायानो जाबाय आरो बे गासैबो साननो थाङोब्ला बुंनो थाङोब्ला माखासे खोथाफ्राथ' दैदेनगिरि सायावनो गोग्लैयो आरो ओंखायनो बुंनो थांला बेफोरखौ आङो सम आरो सुबिदाखौ लानानै मालाबा मोजां रायलाय दे होमबा आदा गोजोननाय थाबाय नोंखौ लोगो मोननानै